हेलो लोगोफोरनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ ज'-ज' बरनाय थाबाय। थांनाय मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फोरमायनानै होदोंमोन जिअ फन नेक्सटनि सोमोन्दै आरो नोंथांमोननि गोबाङानो कमेन्टबो हरदोंमोन जिअ फन नेक्सटखौ माबोरै बायनो हागोन होननानै। फाइनाली जिअआ मैया दीपावलीनि समाव जिअनि 3थि फन जिअ फन नेक्सटखौ भारताव ओपनिं खालामनानै होबाय आरो दा नोंथांमोना दिवालीनि धामाका अफार मात्र 1999 राङावनो बायनो हासिगोन। आद्रा रांखौ नोंथांमोना EMI थामहिनबा इनस्टलमेन्टआव दोननानै। बिदिब्ला जिअ फन नेक्सटखौ माबोरै बायनो हागोन, बेसेबां EMI गोग्लैगोन, बेफोर गासै खौरांखौ नोंथांमोननो आबुङै फोरमायनानै होनाय जागोन। बिदिब्ला भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबनायसिमल' नायलांबाय थादो। जिअ कम्पानिनि 3थि नम्बर मबाइल फन जिअ फन नेक्सट आरो बेखौ भारतनि बयनिख्रुइ खम बेसेननि स्मार्टफन होननानै बुंदों। 4G कानेक्टिभिटियाव बे फनखौ नोंथांमोना गोरलैयैनो बाहायनो हागोन। बेनि भारतनि बेसेना जागोन 6499 रां, नाथाय दिवालीनि अफारनि थाखाय नोंथांमोना 1999 रां होयोब्ला नोंथांमोना बे फनखौ मोननो हागोन। आद्रा थानाय रांखौ EMI नि गेजेरजों गोरलैयैनो मारिनो हागोन। स्टेननिफ्राय 24 दाननि थाखाय EMI नि सुबिदा लानो हागोन होननानै बुंदों। आरो मोनसे मोजां खोथाया जाबाय, नोंथांमोना EMI होनायजों लोगोसे रिचार्जबो फ्रियावनो मोननो हागोन। बेखायनो EMI लानाय समाव नोंथांमोना मोनब्रै प्लाननि सोमोन्दै मोजाङै बुजिनानैसो EMI खौ कालार थि खालामनानै ला। बे प्लाननि सोमोन्दै सिगांनि मोनसे भिडिअ आबुङै फोरमायनानै होखानाय जादों। नोंथांमोना भिडिअखौ नायाखैब्ला नायनो हागोन। जिअ फन नेक्सटखौ बायनो थाखाय नोंथांमोना जायखिजाया खाथिनि जिअ गलानिफ्राय मोननो हागोन होननानै बुंदों। नाथाय नोंथांमोना अनलाइनआव अर्डार होनो थाखाय जिअनि अफिसियेल वेबसाइटआव थांनानै बेखौ अर्डार होनो हागोन। नोंथांमोना जिअनि अफिसियेल वेबसाइटआव थांनो नांगोन। बेनि उनाव नोंथांमोना नोंथांनि नाम, मबाइल नाम्बारखौ होनानै नोंथांमोना बेवहाय कनफार्म जानो नांगोन। बेबायदिनो बेनि उनाव नोंथांमोना माखासे खोथाफोरखौ टार्म्स एन्ड कन्डिशन बेवहाय एग्रि खालामनानै होनांगोन। बेनि उनाव नोंथांनि जि मबाइल नाम्बार बेवहाय मोनसे OTP फैगोन आरो नोंथांमोना बेबायदिनो नोंथांनि जि मबाइल बेखौ नोंथांमोना बेबायदि अर्डार होनो हागोन। बेनि अनगाबो गुबुन मोनसे अपसना जाहैबाय WhatsAppनि गेजेरजोंबो नोंथांमोना अर्डार खालामनो हानायनि सुबिदा बानायनानै होदों। बेनि थाखाय नाम्बारा जाहैबाय 7018270182 थामहिनबा 7018270182 आव हाय लिरनानै नोंथांनि लकेसन एबा जायगाखौ सेन्ड खालामनानैबो अर्डार खालामनो हागोन होननानै। बेनि उनाव नोंथाङा जे अर्डार होनाय मबाइल बियो नोंथांनि खाथिनि जिअ मबाइल स्टरसिम सौहैगोन आरो नोंथांमोना बेनिफ्राय कालेक्ट खालामनानै लानो हागोन होननानै बुंदों। बेनि थाखाय थिखानाय समसिम फ्रियावनो दैथायनाय जागोन होननानैबो फोरमायनानै होदों।